सिगां गोदान बोसोर 2024 मायथाइनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। जिहेतु गेजेराव सानसेल'सै, गाबोन सानसे। दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि खोला कामरुप जिल्ला 3थि बोसोरारि जथुम्मा, बे बोसोरारि जथुम्मानि जे थान्दै मेल, बे थान्दै मेलाव जों बाहागो लाफैदों। दिनै साउथ कामरुप जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे गोग्गोम बिथा गोनां आफाद खोला कामरुप जिल्लायाव। बिथांमोनहा जोंजों खौसेथि बर' सुबुं आफादनि मेरुजों बिथांमोनहा हाजासेबां खामानि मावबोबाय थादों आरो इयुनाव मा खामानि मावलांगोन बेफोरनि बागै बिथांमोनहा जिल्ला आफादा दिनै रायलायलायनानै बिथांमोनहा माखासे थांखिफोर नाजावना लागोन आरो बे थांखिखौ मोगथां महर होनो थाखाय खोला कामरुप जिल्लानि गासैबो बर' सुबुंनि मोजांनि थाखाय साननानै खामानि मावगोन। बिथांमोनहा एजेन्डा लागोन। आङो खोला कामरुप जिल्लानि गासैबो मावथि बिथांमोनखौ आंनिफ्राय गोजोननाय आं जासिदों जे बिथांमोनहा इयुनाव जाहाथे खोला कामरुप जिल्लानि मोनफ्रोमबो बर' गामि आरो साफ्रोमबो बर' रायजोनि थाखाय खामानि मावनो हाथों। जिहेतु मिरु हिसाबै नैबे खोला कामरुप जिल्लायाव बांसिनानो बर' रावखौ जों रोंनायखौ नुनो मोनाखै। मिरुआ माबाफोर थांखि लादोंमोन जे बर' रावखौ फोरोंनो थाखाय? जोंहा बिदि थांखिया जोङो काउन्सिलनि इतिमধ্যे दैखांनानै होदों। जोङो बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथाइ जि मोनसे बर'नि गासैबो अभाब अभिजोगखौ सुफुंनो थाखाय दानानै होनाय मोनसे दाजानाय जे काउन्सिल, बे काउन्सिलनि गेजेरजों राव फोरोंनाय माखासे जायगाफ्राव जेरै सराइदेव, डिब्रुगड़, तिनसुकिया, बेयाव जोंहा गुवाहाटि रुरेल, गुवाहाटि मेट्र' आरो खोला कामरुपनि माखासे पार्ट, बेफ्राव सोलोंनायनि थाखाय जि राव सोलोंनायनि थाखाय माखासे आयदाफोर बा हाबाफारि बेखौ लानो थाखाय जों इतिमধ্যे दाबि दैखांदों आरो काउन्सिला जोंनो फोरमायदों जे बिथांमोनहा खोब खम समनि गेजेराव बेफोरनि बागै हाबा मावगोन होननानै। खौसेथि बर' सुबुं आफाद मिरुआ जिहेतु सरकारजों गोबां बाथ्रा रायलायदों जे बर' अट'नमास काउन्सिला दिनैसिम आबुं महर मोनाखै, बे सोमावसारनायनि खोथा बुंदों, बे बेसेबांसो आवगायदों? बे खोब मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय जागासिनो दङ आरो जोंनि दुखु मोननाय आरो जोंनि जि गोसोनि गोजोननाय गैयै बेखौ जों सरकारनो इतिमধ্যे जनायबाय थादों। जुदि सरकारा सम थानायावनो जोंनि जि मावनांगौ गोनां हाबाफोर, बे हाबाफोरखौ मावफुंनानै होआबा इयुनाव जुदि सोमावसारनाय बायदि माखासे हाबाफारि लानो गोनां जों जुदि खौसेथि बर' सुबुं आफादा जायोबा बिनि दायित्वखौबो सरकारानो लानांगोन। खारन बिथांमोनहा जोंनो मावनानै होगोन होननानै गोबांबार रादाय होबाय, खिन्थु मावनानै होआखै। बेयाव जोंनि गासैबो बर' रायजो राजाफोरनि खुद्रिनाया दङ, दुखु मोननाया दङ। गतिके बर' रायजो राजाफोरनि जि सिन्ता सरसा, जि लुबैनाय हास्थायनाय, बिथांमोननि जि साननाय, बे साननायखौ सन्मान होनानै आङो खावलायगोन आसाम सरकारखौ खोब खम समनि भितराव काउन्सिलनि गामिनि नटिफाइड खालामनाय आरो इलेक्सनसिम लांनानै आबुं महर होनाय काउन्सिलखौ बे हाबाफारिखौ मावनानै होनांगौ। जिहेतु बिटिआरजों गोरोबथाया गेजेराव 20 सानल'सै 4 बोसोर आबुं जादों। जिल्ला आफादजों लोगोसे डक्टरा लोगोसे बर' फरायसा आफादा माबायदि सापर्ट होदों? जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर'नि जायफोर मोखां आफादफोर दङ, जों आफादफोरजों सम रायलायलायबाय थादों। जिहेतु बोसोरब्रै जानोसै, टाइम बाउन्ड मेनाराव आसाम सोरखारा, भारत सोरखारा जोंनो मावफुंनानै होजोबनाय रादाय दंमोन। बिथांमोना मावनो हायाखै, खिन्थु माखासे हाबाखौ बिथांमोना मावैबो नङा, मावदों। जेखिनि हाबा एबा जेखिनिफोरखौ मावफुंनानै होबाय, बिनि थाखाय जों आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ साबायखर जासिदों। खिन्थु जिखिनि खामानि मावनो दंबावो, बे खामानिफोरखौ खोब खम समनि गेजेराव मावनांगौ, बे जोंनि दाबि। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव